खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि खाग्राबारि बियाबनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिसेसकै जोङो 30 नं बिटिसि भेरगाव समष्टिनि बियाबखौ बिथा खालामनानै बड'फा रेनबो रिभलिउसन मिशन होननाय जों मोनसे ससाइटि दानाय जाहैबाय आरो बे ससाइटिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि समष्टियाव बे भेरगाव समष्टियाव जौगाखांनायनि हाबाफारिखौ मावनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो दिनै गिबियै जोङो बे मिशनखौ जोङो जागायदों खाग्राबारि बियाब बाथौ महासभानि नैबे जिथु जा गोथार थानसालि बे गोथार थानसालियाव जोङो भारत सरकारनि मददथिजों प्राय 12 कोटि रांनि जों बेवहाय खामानि मावनो नागिरदों आरो बेहाय थानसालिनि जि आरजसालि बे आरजसालिखौ जोङो आरसीसी बानायगोन बेनि अनगायैबो बे प्रजेक्टआव जोंहा हेन्डलुम सेट आउटलेट गेस्ट हाउस आरो बे आश्रमनि बे सोरगिदिं जिहेतु जोंहा ना फिसिग्रा हाखर दङ बेखौ फोसाबनाय आरो बेखौ साजायनाय बिनि खामानि जोंहा दङ सोरगिदिं वाल बाउन्डारि जागोन आरो सोरगिदिं जोङो फुटपाथ जोंहा मानसि थांलाय फैलाय खालामनो हानाय एबा बे थानसालियाव फैनायफ्रा बे थानसालिनि हाखर सेर सेर गिदिंनो हागोन आरो फाखोरसे गिदिङोबा 1 किल'मिटार जायो दा बिनि बेबस्था जोंहा थागोन आरो बेवहाय माखासे इनपुट्सफोर जोङो सोबावदों ना फिसिनायनि प्रजेक्टआबो बेयाव थागोन आरो बेहाय जोंहा डायरि फार्मनि थाखायबो जोङो जोबोद गिदिरहै नङाब्लाबो डायरि फार्मनिबो बेहाय जोंहा बेबस्था थागोन आरो आउटलेटाव जों मोनसे बिथांखि लानो नागिरदों जे जोंनि जि थागिबिफोरनि जि आखाइजों दानाय आखाइजों हेबनाय आखाइजों बानायनाय माखासे मुवा बेसादफोरखौ फाननाय जायखौ जों आउटलेट होनदों बे फाननायनिबो जों दखान बहाय होगोन आरो बे दखाननिफ्राय गुबुनारि बा गुबुन जायगानि मानसिफ्रा फैयोब्ला बिनिफ्राय बिथांमोना जोंनि जि दोरोङारि मुवा बेसादफोर बेखौ बायना लांनो हानाय बिथांमोना खाबु थागोन जायखिजाया जों बेखौ इन्टिग्रेटेड बाथौ आश्रम आरो इक' टुरिज्म होननानै जोङो बेखौ लाफानाय जादों बेखौ बिनि थाखाय लाफानाय जादों जाहाथे दस्रा जायगानि मानसिफ्राबो गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो फैनानै बेहाय फुजा खालामनायजों लोगोसे बेयावहाय एसे गाव माने जोंनि बर' हारिनि धोरोमनि आरो हारिमुनि माखासे बाथ्राफोरखौ मिथिलांनो हायो आरो बेयाव जे फैनानै सिबिफैबाय आरो बिनि गेजेरजों बेयाव फैनायनि मोनसे सिन हिसाबै फोरमान हिसाबै बिथांमोना आखायाव माबा मोनसे लाना थांनो हानाय बिनि बेबस्थाखौ जों बेवहाय खालामनो हायो बेनिफ्राय दैनि बेबस्थाखौ माबायदि खालामो बे आरो थानायनि माबाफोर जोंहा बेयाव गेस्ट हाउस दङ बे गेस्ट हाउसखौ जोङो आलासि दोननाय आरो गोथारिफोर थानायनि थाखाय जोंहा एक्सट्रा रुमबो थागोन बेवहाय आरो मोनसे जोंहा चेन्जिं रुम थागोन ड्रेस चेन्जिं रुम जोङो गुबुन गुबुन धोरोमनि थानसालियाव थाङोब्ला बै धोरोमनि सुबुंफ्रा जि ट्रेडिसनजों सोलियो जि कालसारजों सोलियो बिथांमोननि बे गाननाय जोमनायखौ जों गानहैनो गोनां जायो गुबुन जोबोद मुंदांखा गोजाम थानसालिफोराव थाङोब्ला दा जोंनियाबो बे बाथौ धोरोमनि थानसालियाव फैयोब्ला जिहेथु जोंनि धोरोमा हारिजों हारिमुजों नांथाबनाय सिनायथि थानाय मोनसे धोरोम आरो जोंनि हारिमु होननानै बुङोब्लाथ' जोंनि गाननाय जोमनायानो गुबै दा बेखायनो बे थानसालियाव हाबनो सोरबा दस्रानि जायगानि मानसि फैयोब्ला बिथांमोना सोरबा लंपेन्ट गानगोन सोरबा सुरिदार गानगोन सोरबा सारि गानगोन सोरबा कुर्ता पायजामा गानगोन बेजों बिथांमोना हाबालासिनो जोंनि बर'नि गामसा हौवाफ्रा आरो बेनिफ्राय आर'नाइ हिन्जावफ्रा जों गोमो गाबनि जिथु थानसालियाव हाबोबा गाननाय जि लांगा आरो जोंहा फास्रा बेबायदि लानानै हाबनायनि हानाय माखासे बेबस्था बेखौ जों खालामनो नागिरदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि ट्रेडिसनखौ गुबुननि सिगाङावबो जों फोरमायनो नागिरदों माब्लासिम कमप्लिट जानायनि एक्सपेक्ट खालामो बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय जोंहा हाखरनि खामानिया जोंहा जावनायनि खामानिया जोंहा प्राय 15 दिनसो लागोन आरो बिनि उनाव बिनि फुटपाथ खामानि प्राय 2.5 बोसोर जों बेखौ टारगेट लानाय जादों 2.5 बोसोर आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राबाव दिनै जोंनि भेरगाव समष्टियाव जोङो 250 किल'मिटार लामानिबो जों प्रजेक्ट दिनै भुमि पूजन खालामदों जोङो हानि फुजा खालामदों जेसेबांखिनि लामा दङ बे लामाफोरखौ जों फोसाबनो थाखाय जोङो बिथांखि लादों आरो बेखौ जोङो लासै मावनानै 2-3 बोसोराव जों बेखौ फोजोबो गिबियावनो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय दिनै खाग्राबारि बियाब बाथौ थानसालियाव मोनसे बिराद गोजोनथाव माने हाबाफारि सोलिना थांबाय बेयाव जोंहा बियाबनि जिथु थानसालि बेखौ जौगाहोनायनि मोनसे मोजां माने प्रजेक्ट
बेयाव जासिगोन बे प्रजेक्टखौ बड'फा रेइनब' रिभलिउसन मिसन मोनसे बिथांमोना आफाद दोङो जोंनिनो 3 नं भेरगाव बिटिसि समस्तिनि EM दावबायसा बर' बिथांनि दैदेननायाव बिथाङानो चेयारमेन बे मिसननि आरो बिथांजों माखासे दोङो बिथांनि नाजानायाव मिरु सरकारनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय माखासे माने बिफाननि मोनसे जुटिया इन्टिग्रेटेड प्रजेक्ट होनना बुंदों जायखौ दा बे प्रजेक्टनि माबायाव गासै 12 कौटिनिबो बारा माने मोनसे एमाउन्टनि प्रजेक्ट बेयाव जानो थांगासिनो दङ जोंनि थाखानाय जिथु खाग्राबारि बिया बाथौ थानसालिनि आर'जसालि बेखौ सात धालाय आरो समायना महर बानायफिननायनि मोनसे बेयाव माबा दङ बेनि लोगोसे माखासे सोरगिदिं जिखिनि माने जोंहा दैखर दङ बेयाव माने बोसोरनि गासै समावनो दै थानायनि माने महर होनो थाखाय बटिंनि बेबस्था खालामनायनि बेफोर मोनसे माबाखौ लानाय जादों आरो बेनि अनगायैबो जा माखासे बेयाव प्रजेक्टआव दङ होननानै बिथांमोना फोरमायदों बेफोरनि बिथोराव माने वेभिं सेन्टार फिसारि बेनिफ्राय हांसो फिसिनाय बेनिफ्राय मोसौ फिसिनाय बे रोखोम प्रजेक्टआ बेयाव दंफायो जाहैबाय आरो माखासे जोंहा आथिखालाव जि मन्दिरनि सोरगिदिं थानाय जिथु दैखरनि फारफोर बेफोराव थाबायनो हानाय मोजां महर मोनसे होनानै मोनसे माने दावबायनो हानाय बा टुरिजिम महर होनाय जिथु बेबस्था बेयाव बे प्रजेक्टनि गेजेरजोंनो जागोन लोगोसे बेयाव जि माने गेट मेन गेटजों हाबफैनाय जिथु लामा दैखरजों माने एटाच जाना थानाय बेखौबो जावनानै बेयाव मोनसे दालां आरो जोंनि थानसालिनि साहा गालाय थानाय मोनसे फुख्रिनि जि मोनसे पार्क दं बिथिंबो दालां मोनसे थागोन बेनि अनगायै चिलड्रेन पार्क मोनसे थागोन रेस्ट हाउस थागोन मार्केटिं सेट थागोन बेबायदिनो माखासे माने प्रजेक्टफोरखौ लानानै बिथांमोना मोनसे समायना महर होनायनि मोनसे जि बिथांखि बेखौ जोङो मोननो हाबाय आरो मोननो हानाया जोंनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय मोनसे बिराद माने गोजोनथाव माने खौरां बियो सारा माने जोंनि बाथौ सिबियारिनि मोनसे सम्पति जाना थासिगोन बियो आरो बेयाव जोङो साबायखर होनांगोन बड'फा रेइनब' रिभलिउसन मिसननि जि माने मावनो लानाय हाबाफारि आरो बिथांमोना माने फोरमायदों बे हाबाफारिनि अनगायैबो बिथांमोना आरो गोबां माखासे हाबाफारिफोर जौगानाय हाबाफारि मावगोन होनना बिथांमोना फोरमायदों 3 नंफोरखौ माने बिटिसि समस्तिनि गेजेराव थानाय गासै लामा दथाया जाजोबसिगोन बा बानायनो मोनसे प्रजेक्टबो बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मोनबोनो हादों होननानै बिथां माने दावबायसा बर' जि चेयारमेन बड'फा रेइनब' रिभलिउसन मिसन बिथाङा फोरमायदों दिनैनि बे हाबाफारि बेखिनिखौनो जों मिथिनो हाबाय आरो गोजोननाय फोरमायबाय आरो बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखरबो बावहरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।